टुरिबारि दालाइसा एबसुनि सनाथि मायथाइ आरो टुरिबारि बर' थुनलाइ आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनायनि लाइ खुन्थिया गायसनदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी टुरिबारि दालाइसा एबसुनि सनाथि मायथाइ आरो टुरिबारि बर' थुनलाइ आफादनि रुफाथि मायथाइ खुंफुंनो साखाफारा जादों। बोहैथि दाननि 22, 23 आरो 24 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे जथुमाखौ खुंफुंनो थांखि लादों। जथुमानि गेजेरजोंनो रेगा मुंनि गांसे लाइसि दिहुनगोनखौबो मिथिहोदों। लोगोसे बेखौबो मिथिहोबावदों दि जथुमानिनो जोबथा सानखालि गेवलां मेल हाबाफारियावबो लानाय जागोन आरो बे गेवलां मेल हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, जर'खा आलासि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, लोगोसे बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कछारियाबो बाहागो लाफैगोनखौ मिथिहोनो मोननाय जादों। दिनै 2023 मायथाइनि 6 जानुवारि खालि जों टुरिबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो टुरिबारि गुदि थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ आरो रुफाथि मायथाइखौ जथायै खुंनो लादों आरो बे खुंनो लानाय हाबाफारिनो दिनै जों गाहाय खुन्थियाखौ गायसंनाय जाबाय। फरायसा आफादा टुरिबारि दालाइ दुलाराय फरायसा आफादा जोंना 1972 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। नैबे 2022 मायथाइयाव 50 बोसोर जाबाय। बेनिखायनो जों टुरिबारि दालाइ दुलाराय फरायसा आफादनि सनाथि मायथाइखौ खुंनो लादों आरो जोंनि टुरिबारि गुदि थुनलाइ आफादा 25 बोसोर जाबाय। बिनि रुफाथि मायथाइखौ जों जयै खुंनो नागिरदों। फरायसा आरो थुनलाइ आफादा मोनसे माहारि आफाद। बियो बर'नि गांनाय उखैनाय मोनफ्रोमबो समस्याफोरखौ सुफुंनो थाखाय गायसननाय जादों। समाज जौगानाय, रांखान्थि जौगानाय गासिबो बिबाङावनो हाबा मावदों। फरायसा आफादखौ गायसंनायनि गुदियावनो जाहैबाय गोदो गोदाय बर'नि समाजफोरखौ बोरै आबुं जाहोनो हागोन बे उसिलायनो गोबां खामानि मावबोदोंमोन आरो जिहेतु बियो मोनसे NGO नन गभर्नमेन्टेल नन पलिटिकेल अर्गानाइजेसन, बिहा समाजनि हारिनि गोबां खामानि मावनो हानाय गोहो दङ। बिथांमोनहा थोंजोङै जेबो होनो हायाबाबो जि सरकार बा डिपार्टमेन्टनिफ्राय संबिजिरजों मोननो गोनांथि राइट दं, बिदिखौ दिहुनना होनायानो बे आफादफोरनि खामानि। गुदि गायसननायाव जोंनि बे फरायसा आफादा जेनेबा जों नैबे फरायसा आफादा 50 बोसोराव मा मावबोखो, रायजो राजाया बिनिफ्राय माबायदि मुलाम्फा मोनदों बेखौ मिथिहोनो थाखाय जों थियारि जादों आरो थुनलाइ आफादाबो 25 बोसोराव जोंनिया इउनिटआ बे गुदि थुनलाइ आफादा मा मावबोखो, बिनिफ्राय मा मुलाम्फा मोनखो बेफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों मावगोन। बेनिखायनो नैबे मोनसे जारिमिनारि बोसोर हिसाबै जों बे बोसोराव जों सनाथि मायथाइ रुफाथि मायथाइ खुंनायनि गेजेरजों मोनसे लाइसि दिहुननो नागिरदों, थुरिबारिनि रेगा होननाय। बे थुरिबारिनि रेगानि गेजेरजों जों नैबे आफाद मोननैया जोंनि समाजनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो बेहायनो बेरखांहोजोबनो सानदों। बेनिखायनो 22 जानुवारि खालि जों मोनसे जाय दैदेनगिरिफोर बा दासिम जायफोर मावफुंनाय बिथांमोननि मोनसे बरायनाय हाबाफारि लादों आरो बिनि गेजेरजों बिथांमोनहा मा समाव माबायदि मावबोदोंमोन रायजो राजानो फोरमायगोन। बेनिखायनो जों बे हाबाफारिखौ लादों आरो थुनलाइ आफादाबो 25 बोसोराव नैबे जोंनि ओनसोलनि थाखाय, रायजो राजानि थाखाय, समाजनि थाखाय मा मावबोदों मावबोआखै बेखौ जों रोखायैनो बेरखांहोनानै रायजो राजाफोरनो गोसारहोगोन। बेनिखायनो जों बे मोननै माबाखौ सनाथि मायथाइ रुफाथि मायथाइखौ खुंनो लादों। गाहाय आलासि हिसाबै सेन्ट्रेल एबसुनि प्राइज प्रेसिडेन्ट रोमदोन ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि हिसाबै फैगोन। जों आगोलाव गाहाय आफादगिरि बे माबाखौ सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि बिथांखौनो माबादोंमोन, बिथाङा सम होनो हायिनि थाखाय जों बेखौ सोलायनानै लानाय जादों। बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों गोजौनिफ्राय लाखिसै बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां गोगोम ब्रह्म कछारि बिथांखौनो आलासि हिसाबै जों बेहाय लानाय जादों।